아차 바로 탈바니 라루 매화이벌 텁시 네 모장이는 운두도 오프리 베티정 아빠 하승수 운두나 모장 뭐노? 마누 하승 운두가 폰달래나구나 너가 마트 아빠 하승 운두다우네 그냥 하승수 운두나 모장 뭐노? 작은데 앙보비가 코나프랑 운두근 또 마코네 운두나고 자크브라 매화이벌 어이 정정 운두 반하건 마 아빠 마다라이스 오프리라니 그바 제부 붕에 달아르 안 그바 터나 아버지 운두 반응이면 나를 마트 아버지 운두 반응하건 에이 망배 다잡 담고 칼람배 타나 아미치바이 나 에마오베 타 매화이벌 텁시야 정정 운두건 아버 파이 운두나 쉐이 아차 베타 베티퍼 굿 나잇 오프리 베티 스윗 드림 그드이 홀 마네 그전 홀 아이 하승 운두는 날 bun가나 아버지 폰달랜다가 하승 운두는 흔들 농한바 농아 마트 앙스 비다기들 자나니 다시 뭐 하승 운두는 뭐나코이 농아 하승 운두는 못나니 몇 두기 자사베나마 마트 분멜레 야다 정그 와사 만찰라이 하트 자매매기 타능시간 안고 방다 메곤 사망아 앞에 안고 온 가여 시리 타능설 누바나 맛이 바두리 배 오플라니야 사랑 지니시 뭐 하승 그럼 코는 몰라봐 오플라니에서 말아 하승 타는 몰래봐 앙아서 다시 뭐 하승 코를 타는 몰라 말해비다 앙은 타바나네 우수비다 아만 타등나마 우수비다니 그다 농아브라 퐁바이 프라이베시 내면서 지니스 타이나 하승 타는 누구의 비니카이는 안능하면 하승 그럼 뭐나키나 비니카이는 사내주는 조조자의 타능식은 아루 파이넛 아탐 하바나도 내비다 음바자 하승 그럼 뭔근능 하바자바 뭐 하승 그럼 뭐나고 잠깐 인조와 타박은 낭정 배부는 거 좋아래 아이 차라 가지가지 아기야 다를리는 들어 오늘 이제 아크에비다 아크에 아름마 풀퍼바이 타그 하수드 아유 빨아 컴시시 그 누아키 아이는 시커 퐁시한 그 소란의 칼랑바보 시커꾸는 눈에 농한 빨라 으르이 빨리 컴시아요 아유 컴시고 나이베 타그 나 하수군 레능을 하수근 하수드 나나네 능니 하수 내글레 만나는 거 자항래 에이 빨아 그자 탕나하대 안기야 미치바이 마자라이크브라 매우네 타라 매우네 이 파그자 뭐 탕나 미치바이 작은 하수네 향 에이 그자 탕와이 남아봐 타글레 아유 말아 하수대구나 내 라지 않는 거 버터미 나야 글레 능라이다 오르네 카시앙 나호등문 부리바 하수라방 마나 하수라 잘라이크 능래 까왕 큰 나이등 나야 글레 아니시 그자노 당실레 매우네 타베타 에이 능 하수그 나 하수아브라 난 나토 킨치는 스푸이등 러러러러 하수근 하수 타네 향 하수는 가라기 그만 많지 않음 버터미스 하수는 가라 너 걸린다네 라보유 아예 음발에 많은 다부 하수아크 하수다 앙부 하수는 가등 에라 하수니 향 나스 그진 맨날 빨라 스피나니 브 아라 하수나니 아이씨 뭐남등 릭시피네야 다이 스피네야 뭐나마봐 뭐dem난 거 알게 당드 마코나베 타그 아유 말아 하승부이 탕난 거지 하승무 탕르릉 라나마 뿌리바 rum증 탐바이 타네 오늘 카나글라오 뭐다야 구푸르지가 나니 아이잘리 미니나 허피발라이 마이씨 자르레우 그글리 흐브랑라이 어리네 봄로 하쿠로 가브로 흔마라 하쿠르고 자오바 집라 가브로 가능시근 더더더 능 하수야 글랑 하수는 갈라 아유 말아 하수는 카네부 탑탈라이야 마 빨리 파월동 능나오 하수는 카네 탑탈라이네 앙나올래 저이 하수는 카베 응칼카베야 미후부 승배 작은 나마브라 능으 하수네 버리 탑타야 닐레칸달라이 머리 하수네 탑타이응 앙부 하수네 골라키네 말아봐 까리 모토브 가크바 지 하수는 카야 와요 덧 마마 성읍라 능라이 큰타드바 하수는 칼바 마바기 랍타이응 말아봐 하타이프라우 바다프라우 메테이프자바 호텔프라우 하빠 레스토랑프라우 사플릉바지 하수는 카유 하수는 랍타네나 하양 하수는 랍타네 하이오는 산지칼리 마자징 미치거나 메바달프라우 무소풀 뿔마불 타야 한바 나배와이는
हासुबाय आङो मोसौ बोरमाफोरनि गेजेराव बबेनिफ्रायबा लान्जाय साफ्रेलायनानै बाब्रि साफ्रेलायनानै कडक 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 होनलायना आंखौ गराया दामजोफैबाय बाला हासुबाय थानायावनो ओमफ्राय गरायजों जोजाना थाफ्लियावनो बाला गरायनि आगान जानानै थादों मिथिबायना 6 मासनि उनाव हाग्रानि मुलि फोनैसो दागोआ खारदों मिथिगौ नों बेनिखायनो खोन्थादो बाल बमब्ल माब्रै हासुनो ओंखारनायखौ लाबथायो आं मिन्थियालै माबायदि हासुनायखौ लाबथायो होमबालाय नोंलाय दालाय बोरै लाबथाखो दा हासुना खोन्था मारनांसिगोनलै आं हले हासुबाय आंनि सिगाङावनो हासुनायसै आयो हासुबाबो दाय हासुवाबाबो सोङो मा नांगौलै नोंनो मा नांगौ जेबो नाङा बे बारियावलाय मा मोनबाय थाखो नोंसोरलाय जोंखौ लाइन मारिदों दा सान्दे आयो नोंसोरखौलाय मानो लाइन मारिदों साननांगौ आंलाय न' बां थाखानानैलाय बे बारियावलाय मानोथो भाद्र मासनि सैमाथां माथां अरलायलायबाय थाखो आयो बाया भाद्र मासावल' सैमा अरलायो आयो माथो आंलाय सब समावबो सैमा अरलायनाय नुयो लामा जाबाय थौदो दावस्रि दौदो न' सिङाव आफि फिसौनि खोथा सानदोंना सानाखै आयो बाला आंखौ मेसिन मोनखोना माखो नोंलाय मैयासो हाथासुनि जादों दिनैनो फिसौ आयो बाला सानसेनो जागिनानै होनो हागोन आं नोंनो नङाहाय आफि दानिफ्राय जगार खालामबासो उनावहाय जागोन दा आयो बाला जगार खालामनाय होनखाबाय आं जगार खालामाहाय मा हाब दानिफ्राय जगार खालामखायाबालाय मालाथो फिसौ मोननांगौ जाखो आंलाय बुरै बैसोआवनो फिसौफोरखौ नुलांखायाबा हा थैनायनि उनाव मायाव नुनांगौ जाखो आंलाय थाबैनो अजानाव थांनानै सानैखौबो मिलायहोथारनांसिगोन जानाय नङा दुखु दाहा जाब्ला दुखुखौ जोग्लिनांगौ बुग्लिनांगौ नङाबाबो हख्लायनांगौ बयनिबो गोजाव बापावै सन्थला दखाननिफ्राय दासो नामाब्रा औलै दासो आच्छा नोंलाय बे हराव सोर हिन्जावनि दर नारायनो नागिरदोंब्रा बापावै मा होननाय जादोंलै बे आंलाय सोर हिन्जावनि दर नारफेरनायब्रा खुगायाव माथो हिन्जाव नांगौ होननानै बुंबाय थायोब्रा मोनबालाय सोरनो नाङाब्रा हिन्जावखौलाय मोनाखैसो जायखौ मोनहां जाबाय बेबो गैला साला बे अमा राजानि थाखायनो मालाबा गाग्लोबगोनलां मैदेर लानानै बे अमा राजाखौ साला हिन्जावनि लबिया मालाबा हिन्जावफोरजों दांजागोनलै नों थिगसे लानोबालाय सासे फसायनानै माथा गरम जालाबाय थानाङा मिथिबायना बयनिबो गोजाव बा मालायसो मालायनि जिउखौ नुबा आराम नुथारो माथो सन्थला खाफाल जिलायाबो मालाय जि रायजो जाबाय आंहालाय सोरखौ मोननांगौ जाखो दुम्फाखौ ट्राइ खालामनांगोन हाफांखौ ट्राइ खालामनो सानदोंमोन नारजि बुरजां थाबायना मा खालामबावनो दा जियानो जादोला दुम्फाखौ एसे फटायनो चान्स लानांसिगोन रायजोफोर नामा होनो आब' दे मोजाङैनो उन्दुदो सिन्था खालामा आब' जों दङ बे न'खौबो गावनि बायदि सान आब' माथो थिगखौनो बुंदों नों हांग्रिमोनदि दे उन्दुदो बिराद हर जाबाय नोंहालाय मानो खदाल हाथायखौ देखायफैलायखो आया उन्दुनोसैब्रा ज'नो मानि ज' उन्दुबायनांगौ जाखो आइला न'नि मानसिफोरालाय ज' उन्दुलायाबालाय सोर खोन्थानाय नोंनो न'नि मानसिफ्रा ज' जाजाय उन्दुआ होमबा बेवाइफोर थफियाबो न'निसोना एमाव आबामोनजों उन्दुहैथां जोंजों नङा सावलुन बावलुन खालामबाय थानो नाङा मानोब्रा जों साथामबो जमा उन्दुबा माथो जायो लाजिया नोङो बेवाइफोरजों उन्दुफानो माखौ लाजिनांगौ जाखोब्रा बेवाइसो बे आंनि नोंनि आब'नालाय आंनि बाबुब्रा जेबो गोरोन्थि दासानब्रा फै बेवाइफोर फै उन्दुफै नोंना खर' खलथा गैया नामा मा जाखांबाय थायो उन्दुहैथां एमाव आबामोनजों माथो जानोब्रा जमा उन्दुबालाय बेवाइफोर दे आं अबेबा खनायावनो उन्दुनायसै मा खनायाव उन्दुलाबायनांगौ जाखोब्रा उन्दु आरो बे मोख्रायानो थांथों फिसाफोरजों उन्दुहैथों आं एमाव आबामोनजों उन्दुहैथां बेयाव जोंजों होंगो दोंगो जाफानाङा बा आंखौ लाफाबा मा जायोब्रा आं जिङावसो थागोन जिङाव नों गेजेराव थादोब्रा गोदाव सोराव बाथ्रा बुंनाङा नोङो आखल आखुफोरा एसे सोलाय बेवहायलाय मानि आखल आखु सोलायनांगौ जाखोब्रा जमा उन्दुनायावलाय न'नि मानसिसो दा
ना न'नि मानसिबाबो उन्दैथां एमावबाय थामोनजों लाजिनायबो गैला खोमा सब समावबो गावनि आखलखौ खिन्थिबाय थागोन मा आखल देखायलायखो आंलाय बेलाय उन्दुनो नागिरनाया बे मा आखल लाजिया बेवाइफोरजों उन्दुफानो नागिरनाय बा आंखौ बिदि बुंथारबाय आरो नोंसोर उन्दुदो दे आं थांनोसै र' बेवाइफोर र' आंनो थांनोसै आच्छा बेवाइफोर मोजाङै उन्दु दे जा मोजां सिमां नु बांद्राय सानबाय थानाङा बे दादु गोनांखौ गुड नाइट बेवाइफोर नुबायना आब' बिनि आखलखौ साननैसो हिनजाव खारजानायनि जि गाबबाय दा नै जाखांफिनलायबाय दा मोख्रानि आखला बेफोरखौ बाद होदो उन्दुदो दे आब' आं मोजां रायलायनोसै नोंहा उन्दुनायाबो मोजां जायाखै बे मानसियानो अबस्था गैला दे आगै उन्दुनोसै आं उन्दुदो दे लानजाय गैयै सैमाया आखलानो सोलायनो रोंमारला बेना आं मा सोंगासिनो दं नोंनाव हा आं कलेजावनो थांदोंमोन आयै आच्छा जोंलारिजों मा मोनफानाय नोङो बेथ' लोगोफोरजोंसो बेरायहैदोंमोन जोंलारिया लोगोफोरजों बेरायहैदोंमोन ओमफ्राय आं कलेजावनो थांखादों नों कलेजाव थांनाया जोंलारिखौ बोरै लोगो मोननाय आं फन खालामलायनानै लोगो हमलायदों आच्छा कल हिस्ट'रिखौ देखायलाय आंनो आं कल हिस्ट'रिखौ दानबाय कल हिस्ट'रिखौ दानबाय बिदिब्लाथ' नोङो आंखौ थगायथारदों ना हो आंखौ थगायथारदों नोंखौ हले आं दिनै गाराहाय आयै आं सरि आयै आं रियेलि सरि बुं सैथो खोथाया मामोन आंखौ जाम्बि बायदि मोनदों नों हा नों जुदि जोंलारिखौ कल खालामदोंबा कल हिस्ट'रियाव थागौमोन ना आरो नोंसोरो जुदि ज' दङमोनबा नोंसोरथ' मानो कल खालामलायदोंमोन पाक्का नोंबो बहाबा थांखाथारदोंमोन बुं आं मोजां सोंनायावनो बुं आयैनो आंखौ रागासो जोंदों मोजां बुंगोन ना बुङा हा खोन्थागोना खोन्थाया नों कलेजाव थांनायमोन ना बेरायनो थांनायमोन आं जोंलारिजों फिल्म नायनो थांदोंमोन आयै फिल्म गोदान होनायखाय बाब फिल्मसो नायहैदोंना नोङो दिनैबा हले गला नों आंजों मा दावराव दावसि जालायखो बबेनिफ्राय फैबा हरबाबो दावराव दावसिसो खोनासंनांगौ बिसोरनि जानायानो जोबा नामा नोंसोरना नाजिबोदां नोंथ' फिसाफोरखौ फात्ताखौनो लायाना नुबाय दा बेनि आखला माबायदि जागासिनो कलेजाव थांनो गारनानै मालाय फिल्मसो नायहैदों एबा कलेजनि इउनिफर्म गानलायलायनानै थांलायबावो सिङाव गस्ला पेन्ट गानलांखादोंमोन बियो बेनिखायनो दख'ना गाननायाव लोदोदो नुखाथारदोंमोन आं फावगालि मा आखल बियो सरि आफा जोंलारि लिंनायखायसो थांदोंमोन आं मालायखौल' दा दसि नों थांथाराबा मालाय नोंखौ लिंनानै लांनो हायोमोन नामा लोगो नालाय लोगोनि थाखायनो खोथा दानगारनो हायैयाव थांदों आयै नोंबोथ' मिथिखायोना लोगोनि खोथाखौ दानगारनो हाखाया होननानै लोगोनि खोथा दानगारनो हायाबानो नों कलेज बांक खालामनानै नों फिल्म नायहैगोन नामा हा फावगालि फिल्म नायनो थाखायबो टाइम दं कलेजाव थांनो गारनानै मानो फिल्म नायहैखुमानांगौ बेफोर आखला गाज्रि सोलायदो आम सरि आफा आइम सरि ना हो बोराय हौवा गोसो थोलाय कलेजाव थांनो नागारि आरो फिल्म नायहैलाय बांद्राय थादोंना नों बेसेबांनो होनदों एसेबां बांसिन जादोंना नों जाबाय उन्दुहैदो थेंक इउ आफा नारजिबोदां नों मानो फिसाफोरखौ जेबोखौनो बुङाहाय बुंबायानो माथो आरो बेसे बुंबावनांगौ लाग्राया लाखागोन आयौ बिदि होननानै थागोन आरो नों लाग्राया लाखागोन होननानै नुदों दा दानि गथ'फोरा बेसेबां गाज्रि जाखो एसेखौ नोजोर होनांगौ जायो खायसे गथ'फोरा जेसेबां नोजोर होयो एसेबांनो बांसिनसो गाज्रि जायो जाबाय आं बेवहाय नोंजों नांबाय थाला बिराद उन्दुनो ओंखारबाय आं बे नारजिबुदाङा ना आंखौसो रागा जोंबाय आरो अबेसे बहा रागा जोङा जानो बेलाय आंनि फारसे अननायानो गैला नारजिबुदां ना हराव उन्दुनाय माने मालाय सोमस्रि होनबाय थायो सोमस्रिखौसो गोसो थोबायबालाय माथो बुंबावनो आरो आं बेफोरबायदि मालाबाबो जानो होआ माथो गारनो बेहाय सानैखौबो मालाबाफोर उनफोराव गोसो थोलायोबा आं बोरैनो हाफां नाम लागाराखैथ' बे हरावलाय बे थफिरा मालाय मा जालायखो हेलौ मानो फन हरदोंमोन आंखौ माबालै नारजिबुदाङा आंनि फनखौ रिसिभ खालामाखै बेनिखायनो नोंनाव फन हरबाय आं मानो नांगौमोन नारजिबुदांखौलाय बावै हाफां बावगारबायबो नामाब्रा माथो नों गावनो नारजिबुदाङाव सों होननानै खोन्थादोंलाय माबोरै हिनजावफोरखौ गोसो थोनांगौ होननानै बेखौ सोंनोसो फन खालामदों आरो आंखौ फनखौ दाननाङा दै दाननाङा नङाबा हरसे फन हरबाय थागोन आं माबोरै हेफाजाब होनांगौ दे नोंखौ नोंसोर सानैया बोरै गोसो थोलायनाय बिनि फर्मुलाखौ खावसे नांगौ आंनो ओइ थफिराम खोनासं नारजिबुदांजों आंजों गोसो थोलायनाया बे मोनसे बेलेगनो मिथिबायना नोंसोरनि गोसो थोलायनायाबा देनां माबायदि जागोन बेखौ आं बुंनो हाया थेवबो मोनसे खोथाखौ बुंनि आं सिख्ला गोसो थोनोबा सिख्लाफोरखौ गेजेर गेजेर बेरायनो लांनांगौ गेजेर गेजेर गिफ्टफोर होनांगौ आरो ना खायसे सिख्लाफ्रा गिफ्ट लुगैया देसं होमबाबो एगजामपोल होबाय आरो आं नोंनो गिफ्ट होनांगौ बास बेल' रावनोबो गिफ्ट होफेराखैना आङो बिदिबालाय बोरै जानांगौ जाखोसै उल्टा आङो फेमिनिजमखौसो बाहायखायो हिनजाव हौवा इकुवेल होननानै हिनजावफोरखौबो आङो हटेलफोराव माबा माबि जाबा बिल होयोलै बेनिखायनोथ' हिनजावफोर मोनाखै आरो नों
खायसे हिनजावफोरा हौवानि सायावल' सोनारो मिथिबाय बेनिखायनो नों गासिबो गावनो एफर्ट खालामनांगौ बिदि लुबैसुलि हिनजावखौ गोसो थोफ्लांबायबा आरो आच्छा जायखिजाया हिनजाव मोननो थाखाय आङो हिनजावफोरनो गिफ्ट होनांगोन ओमफ्राय हटेल रेस्टुरेन्टफोराव थांबा बिल होनानै होनांगोन नङा होमबा हा माथो मुभिफोर नायनो लांबानो जाबाय आरो बेफोरबायदिथ' आं दावदैखौ खालामबायमोनलै मुभिबो नायनो लांबाय ओमफ्राय 20 थाखानि जिलापि जाहोदोंमोन नामाथाय आं दुर्गा फुजायाव आयु 20 थाखानिल' औ माखासेखौ दावदैया गावनो बायखादों 100 थाखानि गुगुनिबो जाहोबावदोंसो आंखौ आच्छा रे हिनजावफोराबो जाहोनांगौ आरो ना थिगानो थेवबो सिख्लाफोरखौ जों नायनानै सिनायजोबनो हायाना सोर सासे सिख्लायाबा फैसा गैयाबाबो नोंजों बेरायफागोन बा नोंनि गिफ्ट नङाबाबो नोंखौ मोजां मोनगोन बेफोरबायदि सिख्लाफोरखौथ' जों मोखाङाव नायनानै सिनायाना आखलाव नायनानैसो सिनायगोन बेनि थाखाय नों गावनि आखलखौनो सोलायग्रोनांगोन मिथिबाय एसे रमान्टिक जानो सोलों मिनिस्लुनो सोलों एसे पलाइट गुरै माहि जानो सोलों हिनजावफोरखौ मान होनो सोलों होमबानो नोंखौ सिख्लाफोरा गोसो थोगोन आच्छा ओइ शाला एसे डिमान्ड बाङो सिख्लाफोर नाङालै होमबालाय थारो नाङाबालाय नोंजोंनो लाइन मारिनोसै नामा हाब माथो बोरैबाबा आं नोंखौनो गोसो थोयोलै हाफां नारजि बुदांनो बिनानै लानोसै नामा होद दामगार गारगोन ना बियो आंखौ बेनिखायनो सानैजों गोसो थोलायनोसैब्रा नोंनो जि नांगौ बेखौ गासैखौबो होजोबगोनब्रा आंनाव मा दं मा गैया खालि खर'ल'सो खानाय गैया बेखौबो गायना लागोनब्रा खोथियाखौ जेरै गायो दुब्लियाव थिग बिदिनो खानायखौबो गायनानै लागोनब्रा आं सिन्था गैया हाफां नोंनि थाखाय नै नों थैनानै थायथां मा एसे दावरावलै हाफां बापावै हौवाया नोंहा सिरि मोनबायलै दे दोननोसै बाय हाफां मिहिउ थफिरामा फन हरदोंमोन आंखौ नोंखौ फन हरदोंमोननो नों रिसिभ खालामाखै बेखौनो आंखौ फन खालामदों होमबानो एसे होख्राव होख्राव रायलायो नामा आंखौ एदावनायालाय थफिरामा नोंहालाय मानो एदाव जानांगौ थफिरामजों खालि नोंखौल' मोनो जे थफिरामा एदावनो मा खोथा आयौ मा होननाय जादों बेलाय नों मिथिखायो माथो थफिरामखौ मिथिखानायखायनोथ' बुंदों आं मा एदाव जानो मोजां मोनसोगारो नामा नोंलाय ओइ नों मा जादोंहाय नारजि बुदां मानो आंखौ बिदि बुंदों हो नारजि बुदां आंथ' जेबोखौनो मावाखै थफिरामासो आंखौ बायदिसिना बुंहरदों नोंलाय मानो थफिरामखौ लाय होदों लाय होबा लाफाखागोन ना मा बुंखो नों नारजि बुदां आं लाय होदों थफिरामखौ नों मा बुंदों नारजि बुदां बेफोरखौ थफिरामासो आंखौ बुंलाबायदों बायदिसिना माबा गोसो थोनो फोरोंनांगौ होननानै बुंदों मोजां मानसिया बिदि बुंजायो नामा उन्दुनायफोराव दावरावनो रायलायनो गोसो जादों बाहेरायाव थांना रायलायो थां हरसे रायलायना मायो नारजि बुदां बिदि नङाथ' थफिरामासो आंखौ एदावहरबाय थादों बेनिखायनो आं बेखौ रायदोंमोन दा नों गोरोन्थि बुजिबाय नारजि बुदां आं जेबो गोरोन्थि बुजियाखै आंखौ सिरि सिरि उन्दुनो हो मेंना फैबाबो इसिबां दावराव ना नों दाना मानो आंखौ बिदि बुङो नारजि बुदां थफिरामनि दायखौ आंनो मानो होनांगौ हरावलाय मानो थफिरामनि फनखौ रिसिभ खालामनांगौ माबाफोर गोनां जादों होननानैसो रिसिभ खालामदोंमोन आं नारजि बुदां नोंखौ बुंना लाब गैया उन्दुनो हो आंखौ नारजि प्लिज आंखौ रागा जोंनाङा आं थफिरामनि नाम्बारखौ ब्लक खालामनोसै मा खालामो खालाम आं उन्दुबाय नारजि बुदां आंखौ मानो रागा जोंखो दे नों आं उन्दुनो ओंखारबाय होनदोंना ना आं बाहेरायाव सफायावसो उन्दुहैनांगौ ना दे नों बेवहायनो उन्दु ओइ बिदा जोंना बिफाया जोंखौ गोन्दा गोन्दी होनबायना आंबो बेखौनो एसे खासेब मोनदों आरोना बिफाया जोंखौ बोरै गोन्दा गोन्दी फिसिदों होननानै बुंखोथाय जोंथ' गोन्दा गोन्दी नङाना फिसालासो दा बेनि माबोरै जोंखौ गोन्दा गोन्दी खांदों फिसिदों होननानै बुंखोब्रा आं लाजिसोबायलै बिरादनो हानायमोनब्ला हा सिङाव थ्रोब खालामना थासिगौमोनलां नों हाबनोबा आं जावनानै होगोन आदा हाब बिदि जावनानै होनायाव हाबजालाबाया मा गोथैथां माथां नों लाजिदोंबालाय लाजिनायालाय लाजिदोंथ' आरो नोंलाय लाजियाखै होमबा लाजिदोंब्रा आंबो आफाजों गोन्दा गोन्दी फिसिदों होनजानायखौ होमबालाय माथो आं बेसे दुखु मोनदों बोरै गोन्दा गोन्दी होननानै बुंथारखोब्रा जोंखौ बिफाया गावनि फिसालाखौनो बेटाबर मा खबर खबरा लबर बोफ्रावबाथाय गोलाव बोफ्रावाबाथाय थुमफ्रु आच्छा बार' थाइबानि लारु मानो फैदोंमोन आफायालाय मा फैनो मोना नामा आं नोंसिनि रुमाव मोनोब्रा मोनो माबाफोर घटाला जायाखैथ' आच्छा आं घटाला जाबाल' फैयो नामा नोंसिनि रुमाव माथो उन्दुनो फैदोंब्रा उन्दुनो आच्छा बेवाइफोरजों उन्दुनो मोनासै होमबा धोद हामगौ नामा बिफाखौ बिदि बुंनो आइला सोंदोंसोब्रा बिफा बेखौनो नों लाजिबाय बोरैबा मोनोब्रा हगार आंबो उन्दुनि आं हले गेजेराव उन्दुआ आंबो गेजेराव उन्दुआलै हांथोनो मोनसे गेजेराव उन्दुबा आइला होमबा आं मायावथो उन्दुनांगौ जाखो गेजेराव आच्छा बार' थाइबानि लारु फिसाफोर माबायदि दं नोंसोरलाय एसे बोरैबा खायसेब मोननानै दङ आं गोन्दा गोन्दी होनजानानै आइला बेखौनो एसेबां गोसोआव सोनानै लाथारबाय आरो बोरैबा गोन्दा गोन्दी फिसिदों होननायखौ बिराद गाज्रि खोनादोंलै आफा आं गोसोजों गाज्रि बुङाखैब्रा बेथाफोर
नोंसोर बिफाखौनो बिदि सानो नामा हामालै बेथाफोर हामा आं नोंसोरनो इसिबां मोजां जिउ होदों नोंसोर आंखौ थेंकुरु होनो नागारै उल्था खायसिबसो मोनबाय होमबा गोन्दा गोन्दि होनजानो हायाब्रा आफा नों जोंखौ मोजाङै फिसिदोंबाबो माथो करे जों नोंनि फिसालाबाबो गोन्दा गोन्दि होनजानो बायोब्रा आफा मोसौ बोरमाफोरखौसो बेफोरबायदि बुङो मालाय हनै बैसासो गोन्दा गोन्दि मोसौफोर दाउफोर फिसिदों होननानै नों मानसिखौनो गोन्दा गोन्दि होनबाय नालाय एसे बोरैबा मोनबायब्रा आफा वाइला जामाइला आंना फिसाफोरा ओरैबायदि सानलाय सानखौलाय मालायनिफ्राय रोंखोब्रा मिसाखौ मा बुंनो आइनि उदैनिफ्राय बे हले सैथो साला उन्दैनिफ्रायनो बिराद चालुखा नों मानसिया आंहालाय नांगौबाल' चालु नाङि समाव भद्र बेबो सैथो एमाव बेथा इउ आर राइट नाथाय मोनसे खोथा ना फिसाफोर मा खोथा नोंसोरनि दा लाइफ स्टाइलखौ नोंसोरनि जिउखौ सानोब्ला आं बिराद मेगन सायो आरो मानो मेगन सायो आफा मानो माने आं नोंसोरनि बायदि गोदो आराम जिबन खुंनो मोनासैना स्कुलावबो थाबायनानैसो थांनांगौ मालायनि साइकेल गाखोनानैसो थांफानांगौ गोसो जाबानो गोथाव गोथाव मोनजाया फैसा मोना बिमानिफ्राय होख्राव होख्रावसो फैसा बिनांगौ अखा रे रे सारस्रनाय न'आव उन्दुनो मोन्दों आबौनि डायलगसो मारिबाय नामाब्रा आबौनि डायलगखौ मारिनायालाय एसे मारिदों नाथाय आंबो एसे बिखौ मोन्दोंब्रा आबौनि समाव बिराद गाज्रिसिनमोनब्रा आबौआ लैथो मोनथाम बारनानैसो फरायसालियाव थाङोमोननो लैथो मोनथाम नङाब्रा आफा दैमा मोनथाम होननानै बुं दैमा मोनथाम आं दैमा मोनथाम बारनाङाखै दैमा मोनसे बारदों आरो दलं गोनां नाथाय नोंसोर खाथियावनो स्कुल दङ एसे मोजां लामाफ्राबो मोजां जाजोब्बाय मबाइल जुगनि सेंग्राबो जाबाय बेखौ बियो बेखौनो मोनो जानो लोंनो उदै बुंजासे मोनजायो आं गोदो बिदि मोनजायाखैमोनब्रा फिसाफोर बिनिखायनो नोंसोरखौ मेगन सायोब्रा आच्छा ऐसा बाथे हा ऐसाही बाथे बेथाफोर बेनिखायनो जिउखौ बिराद सिरियास लादों मिथिबाय आं फुंनि थाखाय 1 घन्टा फरायनायनि थाखाय 6 घन्टा रिल्स नायनायनि थाखाय 10 मिनिट लाब्रा कार्टुन नायनायनि थाखाय 20 मिनिट फरायसालियाव थांनो थाखाय 5 घन्टा टिउसनफोराव थांनो थाखाय 1 घन्टा फोथाराव गेलेनो थाखाय 1 घन्टा आरो माखासेया सानदो आरो एसे टाइमाव गुलाय गुजाय जानो हागौ उन्दुनांगौ मोजाङै मानो होनोब्ला मोजाङै उन्दुबासो फुङाव एनार्जि मोनो साननो बोलो मोनो मिथिबाय बेथाफोर आच्छा बेफोरथ' जागोन र' आफा नोंनि खर'आलाय मानो इसेबां एम्फौ गोनां माने बुंथ'ला दे आफा नों दुखु मोनगोन ना दुखु मोनाब्रा आं दुखु मोना दे बुंबाय था दे आं खोनासंगोन देब्रा एमावबाय था बुं नों एसे देरबायना दे बुंजायो माने आफा गोसोआ दासिमबो ख्लाब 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 मान जाबाय थायो नोंना मानसिनि गोसोआलाय कारेन्टार नांनाय बायदि जायोब्रा मालाबा मानसिनि गोसोसोना लहानि गोसो नङाना आच्छा लहायाबो गोसो थालायो होमबा थै लहाया गोसो थाया आं एगजामपोलावसो होदोंब्रा मा एगजामपोलखौबो हमथारोब्रा नोंसोरलाय आच्छा दे बुंब्रा आफा ओमफ्राय माने नों मा बुंनो सानदों हो एमावबाय था नों हिनजावफोरनि फारसे दुर्बलथा नामाब्रा आफा आइला मा सोंनाय जाखो बेलाय होद आं खोनायाखै आफा बेंगा जानाङालै बिदि होननानै होननायखौ हो दे बुं आफा लाजिनाङा लाजिया खाजोमाय आच्छा बेथाफोर गोसोनि मामलाखौ साननानै नायोब्ला एसे बोरैबा आरोना माने गोसोआ ओरैबायदि जिनिसलै बेथाफोर दै बायदि मिन्थिबायना दैमाखौ जेरै लाबथानो हाया बे बोहैलांबायानो थागोन आरो माथावरि खोनायाबा लाबथानो हायोना बे दैमाखौलाय बोरै माथावरि खोनांगौ जाखोब्रा दाबो दै जिरि जिरिफोरखौ नुदों नालाय बेनिखायनो फंबायब्रा आं रुजुदों दैमानि दैजों दै नालाय दैब्रा आफा गासिबो एखे दै नङा होमबा दोद बेथा लैथोमानि दैया एसे बेलेग जायो बेखौ जों लोंनो हाया मिथिबाय आच्छा देब्रा आवगायदो आफा मा थाबथाबाय थायो र खोन्थाथारनोसै आं माने मानसिनि गोसोआ दैमा बायदि बेखौ हमथानो हाया बियो ओरैबायदि साव बोहैलाङो गोसोआ बेखौ खाबथानो जों रावबो हायाब्रा मा लुगैयो गोसोआ दसेनो नोङो आमेरिका मोनहैगोन दसेनो नोङो साउथ करिया मोनहैगोन दसेनो नों अस्ट्रिया मोनहैगोन दसेनो नों नरवे मोनहैगोन दसेनो नों ग्रिक मोनहैगोन दसेनो नों इटलि मोनहैगोन दसेनो नों चाइनाबो मोनहैगोन दसेनो नों नै भुटानावबो मोनहैगोन ओमफ्राय माखायनो गैला आरो गोसोखौ मालाबाबो हमथानो हाया बास बेनो मोजांबो खोन्दे माबो खोन्दे बरिं थै मासि बरिं बा आफा नोंलाय बाबायलां गुड नाइट आइला मानोब्रा मासि बरिं एगजामपोल होखो आंबो बाबायलै गुड नाइट आच्छा इसिबां बाथारबाय नोंसोर आंखौ आं नोंसोरनिसो बिफाब्रा नोंसोरनि दे उन्दुदो बेसेबा गोबावनि उनाव ज' उन्दुनो मोननानै गोसोखौ मोजां मोनबायलै सम फिसाफोरजों बेफोरबायदिनो थामारनांगौ टाइम स्पेन्ड खालामनांगौ जाय बिफा जानानै दङ फिसालाफोरजों बेसे टाइम स्पेन्ड खालामलै फिसालाफोरजों बेसे रायलाय आंखौ गियान होसोदों होननानै बुंनाङा बेफोरबायदि खालामोबा एसेबाबो न'खराबो गोजोन थायो आरो फिसाफोरा गाज्रि जानायनिफ्रायबो एसे जानगाराव थायो आरो बिफाफोराबो एसे फिसालाफोरजों मोजां लोगो जानांगौ जोंना बर'फोरना माबा बिफाया आलदा फिसालाया आलदा ओंखाम जानायावल' ज' जालायोलै ओंखाम जानायावल' मोखांजों मोखां जालायलायो रायलायनायानो जालाया सोरनाबासो दै गासिखौबो होनजोबदों होननानै कमेन्ट बक्सआव गियान जारि फैनाङा आरो आं गासिखौबो बुंजोबाखै आच्छा दे गुड नाइट आत्रा सिखारदो आफि सिखारदो र' थांगौ हो माथो दाबो सिखाराखै बेलाय
सिखारदो माबार आयानो सिखारलायबाय माथो दाबो सिखारालै बेलाय ओइ दाउस्रि देलाय ओइ दाउस्रि माहाय उन्दुनो हो आंखौ सिखारदो आइखौ एसे हेफाजाब होदो मा आइखौ एसे हेफाजाब होदोब्रा नों बिदि उन्दुबाय थाजायाना दा आयौ बाला मानो दे आइया हारसिं खामानि मावगासिनो दं थांब्रा बालसि आच्छा लोगोफोर गाबोननि एपिसोडआव लोगो मोनलायसिगोन दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोसे मोनसे खोथा गोबाङानो भिडिअखौ थाब होनो खोन्थायो मानो होनोबा सानाव टाइम मोनालै रायजोफोर सानाव टाइम मोना बे खोथाखौ नोंथांमोना एसे बुजिदोब्रा अननानै सानाव इसेबो टाइम मोनालै बिनिखायनो भिडिअखौ थाब लाबोनो हाया बिनिखायनो नोंथांमोननि सेराव हरावसो भिडिअखौ लाबोनाय जायो थेवबो जेसेबां हायो थाब लाबोनो नाजाबायानो दङ नाथाय हायाखै आरो ओमफ्राय दे नायबाय थादो दिनैनि थाखाय दोनथ'नोसै गाबोन लोगो मोनलायसिगोन मोनसे मोजां एपिसोड लाबोनानै गुड नाइट